लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो बयबो मोजां दङ। गुवाहाटी इउनिभार्सिटिया गोदान अफिसियेल नटिस होदों एग्जामनि बेनो जाबाय टिडिसि सेकेन्ड सेमिस्टार आरो फर्थ सेमिस्टार आरो एग्जामा जागोन होनना बुंदों 20 सेप्तेम्बरनिफ्रायनो। दा बेखायनो फर्म फिलआप खालामनांसिगौ जायफोरा एरियार आरो रेगुलार सेकेन्ड सेमिस्टार आरो फर्थ सेमिस्टार। थ' लोगोफोर आसा खालामो मोजां मोनोबा लाइक खालामगोन, कमेन्ट खालामगोन आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामना लागोन। बेबायदि एग्जामनि आपडेट मोनबाय थानो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाखादो। दा बिदिब्ला गोबाव खालामला जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव आरो नोंथांमोना हानायसेबां भिडिअखौ शेयार खालामलायदो जाहाथे बयबो मिथिनानै फर्म फिलआप खालामनो हायो आरो एग्जामनि थाखाय रेडि जानो हायो। दायो आं फैबा अफिसियेल वेबसाइटआव दा बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना नैबाव नटिस नायनो हागोन फर्म फिलआप खालामनायनि सेकेन्ड आरो फर्थ सेमिस्टार। बेनिफ्राय एग्जाम डेटबो होखाबाय टेन्टेटिभ दे लोगोफोर, बियो माने फिक्स नङा, बियो माने पस्टपनबो जानो हागौ एबा जानोबो हागौ, बिनि सायाव दायो बुंथ'नो हाया, जास्ट बियो टेन्टेटिभ आरो। थ' बिनिफ्राय जों नायग्रोनोसै फर्म फिलआप खालामनाय नटिसखौ। दा जों बेयाव डाउनलड खालामनोसै, नोंथांमोनाबो डाउनलड खालामना नायनो हागोन। दा नैबे जाबाय लोगोफोर गुवाहाटी इउनिभार्सिटिनिफ्राय फैनाय अफिसियेल नटिफिकेसन। दा बेयाव नै नोंथांमोना नायदो नाम्बार एआव दङ। बे नाम्बार एआव मोजां नायबानो जाबाय सेकेन्ड सेमिस्टार दे बियो लोगोफोर रेगुलार बेचनि 2020 जागोन बियो। बेनिफ्राय आरो एरिया दंबावो 2017 आरो 18नि आरो दङ फर्थ सेमिस्टार। बे फर्थ सेमिस्टारा जाहैबाय एरिया दे लोगोफोर 2017 आरो 18नि आरो नोंथांमोननि फर्म फिलआप खालामनाया जागायबाय 7 सेप्तेम्बरनिफ्राय आरो लास्ट डेटआ 15 सेप्तेम्बरसिम। थ' नोंथांमोना बेनि गेजेराव फर्म फिलआप खालामना लाथार, नङाब्ला नोंथांमोना थालांनो हागौ। थ' बेखायनो नोंथांमोना बयबो शेयार खालामलायदो भिडिअखौ। थ' बिनिफ्राय बियाव नायनोसै, दा बियाव दङ सेकेन्ड सेमिस्टार दे लोगोफोर, बेनो जाबाय एरियार बेच 2019निलाय बियो। आरो मोनसेया जाबाय फर्थ सेमिस्टार, बे जाबाय रेगुलार बेच। थ' बे जाबाय 2019नि आरो फर्म फिलआप खालामनाया 8निफ्राय जागोन आरो लास्ट डेटआ 15 सेप्तेम्बर। थ' नोंथांमोना बेयाव नायना लादो। आरो सियाव दङ सेकेन्ड सेमिस्टार एरियार बेच 2015-16निबो दङ। बेनिफ्राय आइडल इनक्लुडिं आइडल केन्डिडेट्स जायफोरा बेच 2015, 16, 17, 18 आरो दङ सेकेन्ड नाम्बाराव फर्थ सेमिस्टार एरियार बेच 2015 आरो 16। बेनिफ्राय इनक्लुडिं आइडल लोगोसे नोंथांमोना आइडला गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन सिगाङाव, बेनो जाबाय 2015, 16, 17, 18नि नोंथांमोननि फर्म फिलआपआ जागायसिगोन 8निफ्राय आरो लास्ट डेटआ 15 सेप्तेम्बर। थ' नोंथांमोना बेखौ गुगल फर्मनि माखासे एप्स मोनगोन आरो बेजों नोंथांमोना फर्म फिलआप खालामनो हागोन। थ' बेनिफ्राय नोंथांमोना नैबाव नायदो एनबिआव दङ, जायफ्रा माने अलरेडि नोंथांमोना फिलआप खालामखाबाय, माखासे बेयाव इन्सट्राक्सन्स दङ, नोंथांमोना बेयाव नायनानै लानो हागोन। थ' बेयाव नोंथांमोना गोनो गोथो जानाङा, कनफिउस जानाङा। बेयाव बुंदों लोगोफोर नाम्बार 1आव जायफोरा नोंथांमोना 6 सेमिस्टारनि फर्म फिलआप खालामखाबायमोन, थ' नोंथांमोना खालामनांगौ गोनांथि गैया होनना बुंदों खनसेबाव, फिन खनसेबाव। बेनिफ्राय नैबे नाम्बार 2आ मोस्ट इम्परटेन्ट, नोंथांमोना कनफिउस जानाङा। बेयाव बुंदों जायफोरा 6 सेमिस्टार नोंथांमोना फर्म फिलआप खालामखाबाय सिगाङावनो, नाथाय नोंथांमोना जुदि थ' नोंथांमोना नैबे एरिया दङबा थ' नोंथांमोना बेयाव हानाय नङा, नैबे सेकेन्ड सेमिस्टार एरियार फर्मखौ नोंथांमोना फिलआप खालामनो हानाय नङा एबा नट इलिजिबोल होनना जाखाबाय। थ' नोंथांमोना जायफोरा माने थ' नोंथांमोना 6 सेमिस्टाराव नोंथांमोना फर्म फिलआप खालामखाबाय अलरेडि, थ' नोंथांमोना सेकेन्ड सेमिस्टाराव थ' नोंथांमोना एरियारखौ फर्म फिलआप खालामनो हानाय नङा होननानै बुंदों। थ' बेखायनो नोंथांमोना बेखौ गोसोआव लादो एबा नोंथांमोना बुजिनानै थादो। थ' बेनिफ्राय नैबाव बुंदों बेयाव माने माखासे एक्सटेनसन जानायनि बेयाव लास्ट डेट खोथा बुंदों आरो लोगोफोर। थ' नोंथांमोना बेयाव जानाय नङा एबा लास्ट डेट थानाय नङा आरो। थ' नोंथांमोना बेखौ थाबैनो खालामना लादो। थ' नोंथांमोना बेखौ थाबैनो खालामना लादो। बेनिफ्राय 8 सेप्तेम्बरनिफ्राय माखासे गुगोल बेयाव लिंक मोनगोन आरो। थ' नोंथांमोना बेनिफ्राय माने गुवाहाटी इउनिभार्सिटिया प्रभाइड खालामगोन, बेनिफ्राय नोंथांमोना फर्म फिलआप खालामनो हागोन। थ' फिसखौ नायदो लोगोफोर, फिसआ 680 दङ, 560 दङ, जेनेरेल आरो मेजर। थ' बेबायदि दङ आरो, नोंथांमोना बेखौ नायना लादो गासैखौबो। थ' आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ, बेनोसै। थ' नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन सेकेन्ड सेम, फर्थ सेमनि। दा बेनि लोगोफोर नोंथांमोना फर्म फिलआप खालामनानै लादो। आरो नैबे जाबाय लोगोफोर एग्जामनि डेट। दा बेयाव मोनसे फिक्स नङा आरो बेयो टेन्टेटिभसो। थ' बेखायनो एग्जामखौ जागोन होनना बुंदों 20 सेप्तेम्बरनिफ्राय। जेब्ला गोदान फैगोन अब्ला नोंथांमोना नटिसखौ मोनगोन आरो बे एग्जामा अनलाइन जागोन लोगोफोर। थ' नोंथांमोना अनलाइन एग्जाम होनांगोन, सेकेन्ड सेम आरो फर्थ सेमना अनलाइन एग्जाम होनांगोन। स' बेनिसिम लोगोफोर नोंथांमोना आइडल बेनिफ्राय रेगुलार एरियार गासैबो अनलाइन एग्जाम जागोन 20 सेप्तेम्बरनिफ्राय होनना बुंदों। थ' आसा खालामो गोदान नटिस फैयोब्ला नोंथांमोना थाबैनो होगोन। थ' बिदिब्ला लोगोफोर लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो आरो भिडिअखौ हानायसेबां शेयार खालामलायदो।